बजालिनि 30 नं राजा लामानि रेलवे ओभारब्रिजआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो सासे बीएसएफ जवाननि जिउ खहा। जाथायखौ मावखांनानै खारनो नाजादोंब्लाबो दायनिगिरिया बारग'आखै। बजालिनि 30 नं राजा लामानि रेलवे ओभारब्रिजआव खारबाय थानाय गंसे बाइकखौ गंसे ट्राकआ मिथिस्लाब मोनै सौदों। सौनायजों बाइक सालायबाय थानाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। थैनाय सुबुंखौ बाक्सा मयनामाथि गामिनि बिपुल स्वर्गियारी होननानै सिनायनो हादों। मख'नो गोनांदि जिउ गोमानांनाय बिपुल स्वर्गियारीया बीएसएफआव हाबा मावबाय थानाय सासे फायखिमोन। मिथिनाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाथायखौ मावखांनानै ट्राकआ खारखोमानो नाजादोंमोन, नाथाय गोख्रों नोजोर लाखिनानै ट्राकखौ भबानिपुर पुलिसआ हमनो हाबाय। बजालिनि 30 नं राजा लामानि रेलवे ओभारब्रिजआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो सासे बीएसएफ जवाननि जिउ खहा। जाथायखौ मावखांनानै खारनो नाजादोंब्लाबो दायनिगिरिया बारग'आखै। बजालिनि 30 नं राजा लामानि रेलवे ओभारब्रिजआव खारबाय थानाय गंसे बाइकखौ गंसे ट्राकआ मिथिस्लाब मोनै सौदों। सौनायजों बाइक सालायबाय थानाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमानाङो। थैनाय सुबुंखौ बाक्सा मयनामाथि गामिनि बिपुल स्वर्गियारी होननानै सिनायनो हादों। मख'नो गोनांदि जिउ गोमानांनाय बिपुल स्वर्गियारीया बीएसएफआव हाबा मावबाय थानाय सासे फायखिमोन। मिथिनाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाथायखौ मावखांनानै ट्राकआ खारखोमानो नाजादोंमोन, नाथाय गोख्रों नोजोर लाखिनानै ट्राकखौ भबानिपुर पुलिसआ हमनो हाबाय। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।